डिमापुरनि एयारपर्ट बेयो लोगोफोर। डिमापुरनि एयारपर्टआ नै सेस दंफां लाइफाङा बिलाइ गोलैजोब्बाय। नङाबाथ' बिराद मोजां नुयोमोन। दा नै बिथोरावबो डिमापुरनि नोगोद मोजांखा जायगा हले नायबानो जाबाय नै। आं दा डिमापुर एयारपर्टआव थांगासिनो दं। नै दा गेटखौ मोनबाय लोगोफोर, नायलांदो गेट सिङाव हाबबाय। दसे थानानै डिमापुरनि एयारपर्टखौ मोनहैसिगोन। जाहाज गाथोनखौ नायलांबानो जाबाय लोगोफोर। बारा गोजान गैला। नुहुरबायानो लोगोफोर, बैनो दसे एसे थांबानो नुसिगोन। नोगोद समायनाखा, जोबजासिम नायलांबानो जाबाय लोगोफोर, स्किप खालामालासिनो आंनि भिडिअखौ। अन्नानै प्लिज आंनि चेनेलखौ सापर्ट खालामना हो लोगोफोर। नोगोद मानसि दंफैबाय। मानसि दोनफैदोंमोन आङो बाहाय, नायबानो जाबाय नै। टिकेटबो लायोना बुस्थुआ, टिकेट लानायनि थाखायनो बाबाय आं। सिङाव हाबना फैखांबाय, होमबाबो बारा मोजां नुवाखै। डिमापुरनि एयारपर्टआ नै सेस दंफां लाइफाङा बिलाइ गोलैजोब्बाय। नङाबाथ' बिराद मोजां नुयोमोन। दा नै बिथोरावबो नोगोद मानसि दंफैबाय।
मानसि दोनफैदोंमोन आङो बाहाय नायबानो जाबाय नि डिमापुरनि एयारपर्ट बेयो लोगोफोर डिमापुरनि नोगोद मोजांखा जायगा हले नायबानो जाबाय नि नोगोद मानसि दंफैबाय मानसि दोनफैदोंमोन आङो बाहाय नायबानो जाबाय नि दसे थाना थांसिगोन आं थांनायनि लामाया बेनो दा डिमापुर एयारपर्टनि लामाया बेनो मोजाङानो जायगाफ्राथ' दोननानै फैबाय सारखौ बेंगालर थांसिगोन बिथाङा टाउन फारसे होलांलायबाय नै नायलांदो डिमापुरनि लामाया नोगोद मोजांखा 3 माइल बे एयारपर्ट लामा गारनानै फैलायबाय हाइफाइ मजा दाबाव दाबायबाय थाबानो जायो माने लागाव दा 3 माइलावनो दं टाउन फारसे रावना होगासिनो